बाजै आयं नोंसोर थागोन न'आ मोजांथार माथो मोजाङानो मोजांथार आयं नोंसोर गावनि गोसो बायदि खालायनो हागोन बेयाव रावबो थाया निजिनि न' बायदिनो थानो हागोन बिनि बिगोमायाबो बिनि नङा मालाय लन्डनावसो थायो आं रायज्लायगोन र' उनाव आंनि लोगोजों मा बुङो उनाव नोंसोरनो बेयावनो थानो हागोन माने उनाव माने नोंसोर बे हाखौनो बायनानै लानो हागोन उनाव बेफोर बिगोमायालाय अबाव फैबावनो बेयावलाय फाननोसो नागिरखादों होननानै बुंबाय दंमोन नोंसानो बायना लानो हागोन जायगायालाय मोजां मारानो गामि बायदिनो बिन्दास गुवार माथो हायाबो दंफां लाइफांबो दङ गामि बायदिनो बेबायदि जायगाखौनो नागिरखादोंमोन आं मोनसे हामबायानो दे मोनगारगारबाय मोजांथ' र' मोजांखा बेसेबा न'खरसेल'सो थानो हागोन ना आरो मालाय मानसिबो भारतीय गैया गावनि गोसो बायदि थानो हागोन आरो न' बायदिनो हामबाय दे आंथ' बेसेबां मोजां मोनबाय जायगाखौ नुनानै आंहालाय टेनसनसो जाबाय थादोंमोन माबायदि थागोन होननानै बे जायगाखौ गुवार गामि बायदि मोननानै गोसोखौ रंजानाय मोनलायबायहाय आङो दासो हां मोनबाय बेबायदि टाउनावबो बेबायदि जायगा थायो होननानै मिन्थियाखैमोन आङो मोजांथार जायगाया बाजै गोसो बायदि था आरो मायबाफोर प्रब्लेम जाबा नांगौ जाबा आंखौ लिंबानो जाबाय आंनाबो बारा गोजान नङा आं थानाया 20 मिनिटसोल' लायो जागोन दे जागोन आयं नोंखौनो लिंहरबाय थासिगोन आरो रावबो सिनायग्राथ' गैलायानो जागोनलै आयं टेनसन लानाङा लिंबोलानो फैगोन आङो बेनिफ्राय र' नों थांथ'नाङा र' दानो नों एसे हेल्प खालायबावथारदो दिनैथ' नोंहाबो थांनाय जाखाला जेरावबो बेयावनो न'फोरखौ साफा खालायनानै जानानै लोंनानै थांबानो जाबाय थांथ'नांला दा दे जागोन दे माबा उन्दुनोसो ओंखारजोब्बायहाय आंबो थौ माबोरै मा मावनांगौ मा खालायनांगौ माबोरै सेटिं खालायनोसै थौ थौदो इसिंखौसो नायग्रोगोन आं इसिं माने गेसफोराबो गैया खोमा र' आयं बायनांगोन बायदिसो मोनदों दे टेनसन लानाङा दे बै खाथिफोरावनो दखान दंलाबायो लायगोन जों सानैबो रादैजों आंजों मा नांगौ नोंसोरो नायनानै इसिङाव माने न'खराव मा नांगौ लिस्ट बानायनानै हरदो जोंफोरनो थौ माबोरै मा नांगौ नायहैदो नायनानै लिस्ट बानायनानै हरदो रादैजों आंजों थांसै आयै माबारै नायदो मा नांगौ मा नाङा लिरनानै हरदो लिस्ट गंसे जों माबारै हाथाय खालामनानै लाबोनोसै गोबां बुस्थु नांगोनथ' र' इसिंनि बुस्थुफोर नांगोन संग्रा खावग्रा गेसाबो गैयाबा आरो दुगैग्राबो बाल्थिं साल्थिं खांसि नांसिगोन माथो मायबा मायबि बेखौथ' नांगोन र' थोनाय मा नांगौ मा नाङा नायहैग्रोनोसै न'आलाय माथो मोजांथार बिहामजो ने आइ न'आ मोजाङानो न'आ फाखा गोजासो खोमा ने आयै बेयावलाय अबाव जोंफोरनि बायदि बायला जिला न' थानो फाखायानो आरो आयौ एसेबां मोजां न'खौनो बे मालिकफोरा बिगोमाफोरा बेबायदि गालाङो आरो हायाव फैसा बारा जाबा मानसिफोरा बेबायदिनो जायो खोमाहाय आयै मालाय सम्पथियानो बारा खोमा बेनिखायनो गारनानै दोनदों नंगौथ' र' नङा मा जोंफोरनियाव थानो न' गैया बायला जिला अखा सेरलाय मायबा सेरलाय बेफोरनि मानसिफोरनि आरो एसेबां धोनि मानसि बाब्रे एसेबां गिदिर न'फोरखौनो बेबायदि मानसि गेलसिन गारलाङो रावबो थाया एसेबां सम्पथि बाब्रे बाब आयै मालाय दं नालाय बिसनाबो दंलायो माथो सियारफोरबो दंलायो सनजिबा बुंदोंमोनानो खायसे बुस्थु दंखायो होननानै हामबायानो दे मोजांसो थाखानायखौनो मोनखाबाय आयौ हालाहाय आरो आङो गरमथाराबो बांद्राय गरम नामाहाय बेयावलाय बे ड्रेसखौ गानबाय थानो हालाहाय आङो ड्रेसखौनो गानस्लायहैग्रोनोसैलाय आङो अग्रं दखना गानहैनोसै आयै आंबो माबा बांद्राय गरम बायदि मोनदों बेयाव नंमारगौथ' बांद्राय गरम मोनदों आंबो रितु दादै नोङो थाबायना फैनो हादों नोङो बेसिम औलै आइ दिनै एसे मोजां मोनदों र' खुसियावनो बिजामादै फैगोन होननायखाय हायाबाबो थाबाय आं बे सफासिम जिरायफैबाय बिजामादैखौ नेगासिनो आं आइ नंगौ हामलांसिगोन दे दादै बेबायदिनो आइ बेनिफ्राय बिजामादैयालाय अबावथो नेगासिनो दंमोन आङो लोगोखौनो मोनाखै बिजामादैखौ खेबसेबो नेबाय थाबाय आङो दाबो सफैला माथो दादै बियो एसे खामानियाव दंनो माने एसे खामानि पेन्डिं दंखायोमोन ना बेनिफ्राय बे खामानियाव थांदोंनो बाप्रे बाप बिजामादैयालाय जोंनियालाय बिराद मावथि नामायोलै फैग्रोन खामानियाव नांखाबाय मावथिखा होनलाय
अ मावथियालाय मावथिर' मानसियालाय बेनिफ्राय अबावथो खामानि दोंनो बिजामादैयालाय अफिसाव थांदों अ सोङासै आङो दादै ए माने दिनैसो न'आव फैदों नालाय दिनै खामानि मावाबानो जाथारो न'आव फैथारनो हायो सिधानो नङा होमबा अ दादै बियो बेबायदिनोखा आगोलनिफ्रायनो न'आवनो बारा थाबांखाया खामानियावनो बांसिन माने इम्परटेन्ट होखायो बे खामानिखौनो रावबो गैलाबो नालाय न'आवबो मानिबा खामानि मालायनि सायाव सम्पति मोननायखौनो फ्रियावनो मोनदों नालाय हो मा बुंदों दादै जेबो नङा बिजामादैयानो मोजांथार मावथिखा मानिबासो मावथि बेनिफ्राय मा गाबोननिफ्राय डिउटि जइन खालायसिगोन नामा नोङो औ बेनोथ' गाबोननिफ्राय खालायनोसै नामा मेंनायबो मोनसोदोंलै जिरायनोसैलै बेयावनो माबा सुखुवा मोनदोंलै डिउटियावबो थांनो बिराद बानाय मोनदों आङो न'आव जयै जाहैनानै बानाय मोनसिदों आंबोथ' न'आव थांनानै फैबा बिराद बादुला जाखायो बेनोथ' आरो ट्रेभेल खालायनो बिराद बायोलै आङो ट्रेन गाखोबोला बिराद मेंनाय मोनखायो मानोबा आरो गामिखौसो गोसोखांहरदों मानोबा बेयाव माबा सुखुवा मोनदोंलै बेबायदिनो आरो दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव सोलायबालाय गोसोआ ज'हैया लासैनोसो जलाङो बायला जिलाबाबो गामियावनो थाना मोजां मोनो आंबो बेफोरबो मोनसे हेबिट बायदिसोलै बायला जिलाबाबो न'आव थाबोला न'आवनो मोजां मोनो आरो बायजोआव थालांबोला बायजोआवनो मोजां मोनलाङो माने मास मोनसेनि बारा थाबानो गोसोआ जला आरो बिराद उन्दुनोसो ओंखारदों आङो माबार बुस्थुफोरखौ लाबोनानै थाग थियारि खालायनो हाबोलासो गोसोखौ गोजोननाय मोनसिगोन आङो जानो माबा नांगौ आरो मा नांगौ दंमोनबा आयै उन्दुग्रा बिसिनाफोरालाय दंखायो चेयारफोरबो दङआनो टेबोलबो दङ बे नांगौ खायसे बुस्थुफोरखौ बायग्रोना लाबोनोसै गोनांथिथारफोरखौ आरो बाखिफोरखौलाय लासै लाबाय थानो हागोनब्रा गारि गंसे हमनांगोन बायदिसो मोनबायलै आङो बुस्थुफोरा न'खर गंसेनि बुस्थु बहुद बुस्थु नांगोन बायदि मोनदों आङो गोबां बुस्थु नांगोन नांगोनथ' र' दालाय गोदान गंसे न'खर बायदिसो जासिगोन ना बेबो आयै दे स्टुडेन्ट मा जाखो थांसै जोंफोरो लिस्टा लाबोदो मा नांगौ मा नाङा आइखौ फन खालायनो र' मोनफैबाय होननानै आइया दहायनिफ्रायनो नेबाय दं खोमा दिनै बिमा खेबसे नाजाबावनाय बेसेबां नांगोनबो जानो हानाय फना हनै बुंबायबो हरबायबो हेलौ आइ सफैबायना सफैयाखै नोंसोरलाय आइ सफैबाय 1 घन्टासोआनो जाबाय सहैबायना औ सहैबायनो हामबाय दे बेनिफ्राय आइ नोंसोर अबाव दङ माने अबे जायगायाव दोनदों नोंसोरखौ बिजामादैया सोरनाव थांदों दं दे आयै टेनसन लानाङा नोंसोरो जोंफोर मोजाङैनो दङ बेयाव भारा न' लादों मोनसे गिदिरथार न'आ मोजांथार आयै गामि बायदिनो जायगाया गुवारथार आरो रावबो थाया जोंफोरल' जागोन मोजाङानो जाबाय दे आइ बेयावनो था मोजाङै थाबानो जाबाय औ आयै आदाया बेनिफ्राय आदाया मोजां दंना नोंदाया दं दे मोजाङैनो आइ बेनिफ्राय बिजामादैयालाय अबावथो बिजामादैया थांबाय हिनजाव उन्दैजों दङ आइ थाङाखै औ थांनो होनाङा र' बिजामादैखौ माने दानो थांनो होथ'नाङा नोंसोर बेयाव गोदान जायगा सिनाया मुवानो बेबायदि जानला मानला गारलांनो होनाङा नोंसोरखौ आरो असिनाखि जायगा जेराव मेरावनो थांलाबायनाङा आरो नोंखुमजोआ मोजाङैनो दंबा दङ नै आइ बेफोर जायगायाव जानला मानला ओंखारलांनाङा दे जोंफोरनि बायदि जायगा नङा बेफोरो सिनाया मुवानो माबायदि मानसि दंबा गिदिरबो खोमा टाउनफोराबो ओंखारलांनाङा आरो माबाया बाबुआ
आबौखौ मोजाङै लाखि बे टाउन जायगा गारि सारि फैलाबो एसे फैबाय थागोन मोजाङै लाखि दे खारला खारसि खालायनो होनाङा गथ'खौ नायबाय था मोजाङै जागोन दे आयै थाङा जेरावबो आइ मानो थांनोखाय थांनाङा गिनाय मोनसै आं बेफोर जायगाखौ दे आयै होनबा दोनथ'नोसै खामानि दंसैयो दे मोजाङै था ने औ दे